आयौ आयौ मानो दानफायखो खम जाबाय दाम खम जाबानो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'आनो गोसो गोरबोनिफ्राय बरायखाना लाग्रा थाबाय आरो बुथे टेमरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोंनालाय बिदिनोसै ना रिकुवेस्ट खालामनाय थाबावो माने सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्रायो दाखालि राज फुजा नायबायना लोगोफोर ओरैबायदि माने राज फुजा नायनानै माने बेमारखौसो लाना फैदो लोगोफोर बिराद माने साननैसोआ गगा आरोना बिराद हान्थि गैया जेब्लानिफ्राय राज फुजा नायदों अब्लानिफ्राय माने मोनानिफ्रायनो जाखादों लोगोफोर ओरैबायसा माने माथोआनो बोरैबा मोनलांदो आरो ना ओमफ्राय गन्थं गरङानो हदाय नाथेनाय ओमफ्राय माने देहाखौनो हान्थि मोनाखै आरो ना खर' सर' बोरैबा मोनजोबखायो लोगोफोर गगा मोनबा आरो नै आंल' नङा लोगोफोर गासिबो जोंहानि बोरायाबो मोनदों ओमफ्राय लोगोसे आरो गथ' सानैयाबो मोनदों आरो ना राज फुजा नायनानै माने बेमारखौसो लाना फैबायहाय लोगोफोर थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट लोगोफोर बेसेबा फुङावनो नै न' खाथियाव माने फख्रि दंमोन आरो बेखौ माने दारि गोलावफोरा हफैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने बोराया ना फिसाखौनो गोथाव जायो ओरै होननानै लाव फुथि फिसा फिसा लाना फैबाय आरो जि मोजां आरो ताजा ओमफ्राय आं बेखौनो सायबाय थाबाय आरो लोगोफोर माजों संनाय जायो नायनोसै आरो ना इनिफ्राय माने आं फिसालाखौसो भिडिअ लानो होदोंमोन नै गारि सारि जोखारलायो आरो ना भिडिअ लानाया माने भिडिअखौनो हमनो रोङा आरो ना बोरै लानांगौ बोरै मानांगौ सोंबाय थायो आरो ना ओमफ्राय बिराद खस्थ' आरो ना लोगोफोर ना फिसा सायनायाबो बिराद टाइम लायो आरो ओमफ्राय माने एरा ना आइ जाया मोनो आरो ना सायनोबो बाखांखांबो मोनो इनिफ्राय जानायावबो मोजां मोनो आं बांसिन ना फिसाखौसो गोथाव मोनजायोहाय लोगोफोर ओंखायनो बिराद माने इन्टारेस्ट मोनो बेयाव माने नाथुरबो दङ लोगोफोर नाथुर जोंख्लाबाबो इयो गुफुरा बे नाथुरबो दङ ओमफ्राय लोगोसे फिथिख्रिबो दंफायो ओमफ्राय लोगोसे लाव फुथिबो आरो ना लाव फुथियानो बांसिन आरो ओमफ्राय आं बेखौनो माने बिराद लायनो होदो आरो ना बोरायखौ फिसागानो ना फिसायानो गोथाव जायो ओरै होननानै खारदै गोबाबफोरजोंबो जेरावबो नारजिफोरावबो मिलायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो आं सायना लाबाय आरो बेसेबा फुङावनो लोगोफोर सानबा गुसुंजों एकदम खामानिफोरखौनो माने थोआ आरो ना लोगोफोर दसेनो माने सानबायाबो फुंनि जाखांबाथाय सानजौफुनि संनांगौ जाहैयो आथुर बिथुर ओमफ्राय बिदिनो माने समजों लोगोसे माने भिडिअखौनो होनो सोलाबा ना लोगोफोर आरो लोगोसे माने भिउआबो खारा जाथारदों आरो ना लोगोफोर दासान्दिथ' बयहाबो माइ हानाय माइ रोगानाय ओमफ्राय लोगोसे आरो मारा नानाय बेफोरबायसा बुहुत अनेकथा खामानि ना लोगोफोर आंबो नोंथांमोननि भिडिअखौ माने नायनानैनो हरनो सोलाबाखै आरो ना अब्लाबो माने आङो टाइमखौ एसेबाबो दिहुननानै नोंथांमोननि भिडिअखौ साफा सानै बिदिनो नायना हरो आरो ना सोलाबथाराबाबो ओमफ्राय लोगोफोर आङो ना साखौ माबार सायखांबाय आरो नाखौ लोगोफोर नायाबो बिराद फिसा नालाय बिराद गोबाव लायो आरो ना बिराद गिस्ति खामानि आरो ना फिसा सायनायावबो ओमफ्राय लोगोफोर नै आङो माने सुनाबो लाबाय माने खावसे फोरानबाय आरो एसेथ' बुरजा जाखाया नालाय लोगोफोर जों सानैल'सो गथ'फोराथ' जाखाया ओमफ्राय आङो बेखौनो माने लाफा खारदैजों संनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय लाफाखौबो माने मैयानो लाबखादों आंना बोराया मोनासेयावनो लाबखादोंमोन ओमफ्राय लकेल लाफा आरो ना नै माने गामिनिनो लाफा आरो लोगोफोर लाफायाबो माने बाजारनि नङा लकेल गामिनिनो इनिफ्राय आङो बेखौनो माने लाफा गोजासो दं दैयाव लोगोफोर लाइ साइ माने जेबो खानो सोलाबासै आरो बांद्रायगोनबो नालाय ओमफ्राय लाफाया माने मुथानैमोन लोगोफोरनो ओमफ्राय आङो सुनाबो लाखाबाय आरो ओमफ्राय लाफा खारदैजों ओमफ्राय ना फिसाजों स्लुब संनोसै आरो दिनै ओरैबायसा टेस्टि संनोसै लोगोफोर ओमफ्राय बोरायाबो गैया बोरायाबो माने माइनि खामानियाथ' जोंहा न'आव जोबखाबाय आरो ना जोबजोब्बाय ओमफ्राय गुग्ला सुग्ला जावनायनि बाथ्रा दं जिगाब तिगाब जाबनायनि बाथ्रा दं आरो ना बिदिनोसै आरो ना खामानियालाय ओमफ्रायो माने बेलेगाव सावरि रोगानो थांदो आरो लोगोफोर बोराया माने मालायफोरा माने रोगाना होफैयो ओमफ्राय ग्रोब बिसोरनो माने बदल हैफिननांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय बोराया थांदो आंना ओमफ्राय दायो आं संहोलांबाय थानोसै माने फुंनि जाखांबानो दसेनो माने टाइमफोराबो सानजौफुनि संनांगौ जाखैयो आरो माबार संलाबायनोसै र' दा नाथुर जाफैगोन बोराया नाखौ आङो मोजां एवना लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय माने आङो खारदै गोबाब ओंख्रिबाथाय बिराद बाथोनबो जानो लुगैयो दै लोगोफोर ओंखायनो आङो नै फिसाखौ बासिनानै बाथोन देनो रोननानै ओमफ्राय हेबाजिनो माने बानलुखौबो एवफाना लाखाबाय आङो ओमफ्राय दायो सामब्राम गुफुर एसे हाइजें एसे होनानै माने देग्ला खालामसिगोन आरो ना ओमफ्राय माने आङो माबाखौथ' मा होनो दुन्दियाथ' जेबो बायना लाबोखायाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय नै ना एवनाया जाबाय ओमफ्राय नै जोंहा माने होसनहरबाय आरो ना बांद्राय माने खारदै ओंख्रिफोराव थावबाथाय गल'ल' मोनजायो आरो ना बांद्राय थाव होबा ओमफ्राय नाखौल' बरिया एवना लाखाबाय आङो ओमफ्राय नै खारैखौबो होना हरफानोसै खारैयाबो गोबाब ना गोसायैथाय उनाव नायसिगोन आरो ना एसेल' हरग्रोबाय आं दायो
बांद्राय गोसाबो नंखाया खोमा खारैया ओमफ्राय एबाजिनो माने नैखौबो बानलुखौबो हरफाखानोसै ओइ मा नोंहाथ' बिनायानो जोबाहायाबा मा बियो मा मायो मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर वाव बरिया नुखाबाय नै लोगोफोर नुनायावनो बिराद टेस्टि नुखाबाय आरोना मोनबायबो मैगं ओंख्रिखौलाय माथो बेसे गोबाव संबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आं माने सागं सुगं जेबो सालायलायाखै आरोना खारै ओंख्रिफोरखौलाय मानोथो सागं सालायनो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां नुबाय आरो दायो नै गोमोनो जाबायबो लोगोफोर बिराद टेस्टि मोदोमखाबाय बाथोराबो जाबाय आंना खुफ्लेलि फुना लाबाय आं नै जाबादा जासै आंना बाराखोबा अरना जागोन हाथाय दंखायो नालाय ना मा होनो लोगोफोर जि बायसा मोजां खादेनो थबसिया जाबाय लोगोफोर ओइ माबा आलौखानो माब्बार फैजोबनांगौनो हुलु हुला गासिबो नोंसा बे रागा जानानै आलौखो एकदम दानला दानलि खालामजोब्बाय ओमफ्राय दा आं हारसिं हायाना बाबुआबो दुस्थुथार ओमफ्राय गासिबो फैजोब जि दङ हुलु हुलानो बिराद टाइम लागोन ओमफ्राय सानजौफुनि ओंखाम जाखांना जाखायाखै जाखांबाय ओं माब्बार खारबो हुलु हुला फैजोबथार बिराद रागा जागासिनो नोंसोरखो आलौखानो फैनि थोर मावगासिनो रागायानो एकदमबारे फैदे दानफैबानोसै दानो एसे सान्दुङाव एसर बेवाय मा खाफैग्रोनो होला नेथ'नांगौ इसोरखो दानो दानथारनोसै दे होख्लायथारदो होमबालाय माथो खालामबावनो नोंजो जाखाया एख' हाबायानो जाया नोंजो दसेबो माने लामा नाया दसेबो मोखां नाया आं रागाखौ बिराद बोरैबा नुथारबाय दे नोंनिखौ हले आयौ मानो दानफायखो दानफायजोबथारनोसैबो दानफायथ'वाबानो जायो बेसेबा थायला बायदोंमोन फाननो मोनाबानो सोलाबाबानो इदि रागा जोंनानै दानफायो सोर खोथानाय फाननो सोलाबा आरोहाय उनाव माने फाननो हागोन ना नायनाय इसे फिथाइ थायफुनायखौ इदि दानो आरो दाम खम जाबानो दाम खमबानो इदि दानफायो आरो बुस्थुखौ गायबा गायनानै मालाय थायबावगौमोन ना एसे आद्रि माला खानांगौ जाखो इखौलाय दालाय दे खासाबदाय जा बिजन हिनजाव माने इ साननैसोआ बिराद खामानि ना लोगोफोर हुवाया माइ रोगानाय अबेबा बायदियाव सोरनावबा बदल थांनाय इफोरबायसा आरोना ओमफ्राय माने बानलुखौनो फाननो मोनाखै अबेबा माने मोननानै सिरिलायलांबाय ओमफ्राय सेवगुलायलांबाय आरोना गामिफोरावबोलाय बे बेसेथो फाननो आरो माब्लाबा खानोबो सोलाबा ओमफ्राय माबायावनो गुदियावनो होख्लायथारबाय बोराया आंना ओमफ्राय नै बिजावजालिखौ माने दसे बेरायनो फैनायावनो खाना होलांथ'हाय ओरै होननानै सावरि थिनबाय आं फिसाथार जाबाय बानलुआनो गोरलै आलौ खाग्राया एसे आइ जाबावबाय र' लोगोफोरनो निसान फैबाय दुलुना फैबाय ओमफ्राय बिजावजालि माखाबो ज' जाजाय फैजोब्बायानो अबाव थांखो बिमा देखासे फाग्लिनो नै बाल्थिङाव दोनफैयाबा नै इयाव दोन दे आबा दे नोंसोर मावाब्ला सोरथो मावगोनसै दे मावलाबायथारदो आयंआ दानफायजोब्बाय नै रागा जोंनानै बानलु खाग्राफोरनो लाल साहा एसे फुदुंना होबाय र' लोगोफोर खाग्राफोरा खागासिनो नै खाख'नो नायाखै लोंगोनहाय मा नोंनोबो होगोनथ' आरो नोंबो बानलु खासोगारदोना ओरैनो थाग्राफोरा मोनलोंसिगोन आरो खाग्राया मोनलोङा रायखाबाय हले फिसाजोआ दम होखादो दानस'जोब्बाय गैला रागा जाना बेवाया रागा जानानै दानस'नानै बेवाय माखाखो खाहोबाय कल खालाम लिंहरजोबनानै है मार' दख'नाय गुलांसै गैलाहाय माबायावनो हमहरथारदो हमफाथारदो बेथो